जों दा नै गारि श'रुमाव फैबाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ रेडि जाखाबाय खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय जोंहा दिनै गारि गोदान लायनो नागिरदों ग्रेन्ड फिटारा मारुति सुजुकी नेक्सायाव लायनो नागिरगासिनो दं नै जों थांगासिनो दं दा एसे दामिनिनो गारि आवरा गारि बे गारियाबो दाम खमनि नङा बे गारिजों जों थांगासिनो दङ दा जोङो दाम गोसानि गारि लायनो नागिरदों ग्रेन्ड फिटारा मारुति सुजुकी खमैबो 15 लाखनि गोजौनि गारि आरो जोंहा गारिनि बिगोमाखौबो खोन्थागोन आरो गारिनि नाम्बारखौथ' दिनै नुनाय नङा जानो हागौ जायखिजाया गारिखौ जोङो दिनै देखायनो नाजागोन बा देखायगोनानो आरो दा थांगासिनो जोङो नै बारा गोबाव गैला जोंहा आधा घन्टानि उनाव मोनहैसिगोन आइएसबिटि मोनबाय नैबेखैजा बड' साहित्य सभा दङ आरो नैबेहाय रुपनाथ ब्रह्म आइएसबिटि सिद्दा थांनानै ओरै मादोब्रा मा थांजायो माबा लामाया खुला दं दा नै गारि श'रुमाव फैबाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ रेडि जाखाबाय गारिखौ लाबोबायना नै गारिया बेनो गारिया बेनो ग्रेन्ड फिटारा माला गानबाय आरो साबि बसिगोन एबार नेक्सा গাড়ির নামটো কি কৈছিল এবাৰ কৈ গ্ৰেণ্ড ভিটাৰা গ্ৰেণ্ড ভিটাৰা কি মডেল এইটো ডেল্টা মডেল ডেল্টা মানে 1500 সিসি হয় ফুল এসইউভি হয় খুব ভাল আৰু গাড়ীখন পাৰফৰমেন্স খুবেই ভাল তো চাব পাৰিব गारिखौ सोर लाखो होनना बुंबाथाय नै जोंहा सारा लाबाय नोंथांनो नामखौ खोन्थानांगौ गोनांथि गैया गारि गोदाना बेनो लोगोफोर मैयाहाय मोनाहाय
मोजाङै देखायनो हायाखैमोन दा नै साङाव नायदो गारिया बेनो ग्रेन्ड फिटारा डेल्टा ना मा होनदोंमोन नाम्बार जाथ'वाखै नै नाम्बारा गाबोनफोर समफोरबो जानो हानाय ग्रेन्ड फिटारा दा नै बालाजि मन्दिराव दङ बेलासि समनि